Hi there, welcome back to my channel. जोबोद गोग्गाथाव बाथ्रा दे मोनसे गोजोनथाव बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थाबाय। जोंनि थाखाय पार्लियामेन्टआव जोंहा दा साथाम एमपि दङ। For the first time in the history of Bodoland. गिबि खेबनि थाखाय बेनि आगोलाव जोंहा सासे नङाबा सानैल' एमपि दंमोन। दा जोंहा साथाम एमपि दङ। जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। All right, दिनै 16 April 2026 Shri Pramod Boroआ समायखेरा लाबाय पार्लियामेन्टआव। बिथाङा सासे राज्य सभानि एमपि जाबाय, जायखौ बुङो टेम्पल ऑफ डेमोक्रेसी। Shri Pramod Boro. आं प्रमोद बर' हादोर गौथुमनि बिसायख'जानाय सासे सोद्रोमा इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आरो बिथांजों लोगोआव दङ श्री रंगवरा नार्जारी। बिथाङाबो राज्य सभानि सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट। सानैबो बिसोरो UPPL राजखान्थि हान्जानि। आं रवंगवरा नार्जारी हादोर गौथुमनि बिसायख'जानाय सासे सोद्रोमा इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानखौ सैथोजों मावफुंगोन। आरो श्री जयंता बसुमतारीयाबो सासे एमपि लक सभानि। बिथाङा क'क्राझार कन्स्टिटुवेन्सिनि 2024 मायथाइनिफ्रायनो बिथाङा पार्लियामेन्टआव दं। आं जयन्ता बसुमतारी सुबुं आफादनि सोद्रोमा सायख'जानानै गंग्लायै गोथारै समायखिरा लायोदि आं आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। All right guys, what a proud moment. जों दुगा जायो, गोग्गानाय मोनो। बर'नि साथाम एमपि, नाथाय अनजिमाखौल' लानानै मा जानो, नाम्बारखौल' लानानै मा जानो। मोजां हाबाबो मावनांगोन, मोजां थांखि लानांगोन।
I, Shri Sansuma Khunggur Bwiswmuthiary, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India, as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Long live India, long live Bodoland. Shri A.F. Ghulam Osmani. बे समाव जों जेबो बुंनो हाया, समासो उनाव जोंनो फोरमायसिगोन बे साथाम एमपिआ बड'लेण्डनि माबायदि जौगानाय लाबोगोन। नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरदो। दिनै एसेनोसै, थेंक्स फर वाचिं। लोगो मोनबावगोन। टेक केयार, बाय।